जोबोर गोजोनथाव मिनिथाव आरो सोमोनांथाव बेसेबांबा उन्दै सैमा मासेया बियो बेसेबांबा गिदिर जाय गान्दाखौ अरनो हागोन बायदि उन उन होसोदों नाथाय गान्दाया बिनि अरनो होसोनायखौ जेबो बियो खेल खालामाखै बे खारदों बबेनिफ्राय फैदों बे जलदापारा नेसनेल पार्कनिफ्राय मोनसे टाउनाव आरो बे टाउना जादों बिरपारा आरो बियो गारि मटर रावखौबो खेल खालामाखै खारै खारै खारदों गारि मटर गासैबो एरायजोबदों आरो बियो खारनायनि गेजेराव गंसे अट'खौ बियो मानसिखौ अरनो बायदि होसोदों आरो बेखौ गिना खारदों नायदो जों नुगासिनो दं बियो बबेसिम खारलांगोन बेयो वेस्ट बेंगलनि जलपाइगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जलदापारा नेसनेल पार्क आरो बे नेसनेल पार्कआव गोबांथार समायना रमायना जिब जुनारफोरखौ जों मोननो हायो आरो बे जिब जुनारफोरनि मादाव मुंदांखा जाय गान्दा गंसेल' दाम गोसा बे गंसेल' गं गोनां गान्दाखौ बे भारतनि सिङाव थानाय बे जलदापारा नेसनेल पार्कआव गोबांथार मोननो हायो आरो नैथियाव जाय आसामनि काजिरङायावबो बे गंसेल' गं गोनां बेसेन गोनां बे गान्दाखौ मोननो हायो नोंथांमोना नुनो मोनदों नैबे नेसनेल पार्क गोबां समायना मिथिंगाजों बुंफबनाय मैदेर आरो गुबुन गुबुन जिब जुनारफोर बे जायगायाव गोबां मोननो हायो आरो बिनिफ्रायनो नै बिरपारा टाउनाव ओंखारबोदों मासे गान्दाया जों बेखौ नुनो मोनगोन बे जलदापारानि मोनसे समायना नेसनेल पार्क आरो बेवहाय समायना रमायना दावराइफ्रा समायना गां फुवारनानै मोसायो आरो बे समायना दावराइनि मोसानायफोरजों लोगोसे आरोबाव गान्दाफ्राबो बेसेबांबा समायनायै नुजाथियो अनदाइगाफोर बेवहाय गान्दा आरो लोगोसे मैसो गोबां जिब जुनारफोर नुनो मोनो आरो गोबांथार जिबफोरजों बेरायनो थांनाय बे जायगायाव सुबुंफोरखौ नुनो मोनो नायदो हनै गान्दाया गावजों गाव बे समायना रमायना गेजेराव खारदों आरो बिनि गेजेरावनो गोबां माखासे बर'फोर मोसानायफोरखौ नुनो जलदानपारा नेसनेल पार्क बे जलदानपारा नेसनेल पार्कखौ नोंथांमोना माब्लाबा थांब्ला नुनो मोनगोन समायना सोमखोर बे जायगायाव बिफां लाइफां आरो गोबां बेरायनो फैनाय जिबजों बेरायनो फैनाय नायनो फैनाय सुबुंफोरनि
बिजिरनायफोरखौ जों नुनो मोनो जायफ्रा बे जर्डानपारा नेशनेल पार्कखौ नुहैबाय बिथांमोना बे जर्डानपारा नेशनेल पार्कआव थाङोब्ला माब्लाबा जिप गारिजों बेरायनो हागोन आरो बे जायगाफोर जे बे जिब जुनारफोरनि मादाव बांसिन बे जायगायाव गान्दा आरो मैदेर मै मोसौ मै सख्रा मै अमाफोरखौबो बे जायगायाव नुनो मोनो बिसोर नायनो थांनाय बेरायनो थांनाय पार्कआव बेरायनाय सुबुंफोरखौ नुनो मोनदों बै समायना माखासे मैसोफ्रा खाथियाव थानाय दैखौ बिसोर लोंदों हलं टुरिस्ट लुज आरो बाहाय सोरबा बेरायनो थाङोब्ला बे हलं टुरिस्ट बे लजिङाव नोंथांमोना थानो हागोन आरो बाहाय थानानै अखानायै साफारि जाय मैदेरजों गाखोनानै एबा साफारि जिपजों गाखोनानै बे जायगाखौ नायनो थाखाय गोसोबायदि जों बेरायनो हागोन जायगाफोर बेनि सेरजों बे जायगायाव थरसा दैमा दं बे जल्दापारा गान्दानि थाखायनो गोख्रों नोजोर होग्राफोरबो दं 1941 मायथाइयाव बे जल्दापारा नेशनेल पार्कखौ खुलिजेननाय जादोंमोन बे पार्कआ 216 किल'मिटार एबा 83 स्कुवेर फिट भारतनि मादाव नैथि देरसिन बे हाग्रामा बेनि उनाव आसामनि काजिरङा जल्दापारा नेशनेल पार्कखौ नायनोब्ला जल्दापारा एलिफेन्ट साफारिजों गाखोनानैबो नायनो हायो एबा जिप गारिजोंबो नायनो हायो आरो बे समायना रमायना दावरायनि मोसानायफोर गां फुवारनायफ्रानो बेसेबांबा गोसो बोगथाबनो हानाय मानसिफोर थाङोब्ला आरोबाव बांसिन बियो मोसानाय खोन्थाबावो मानसिफोरनि सिगाङाव बियो समायना गावनि महरखौ दिन्थियो जाय जिप गारिजों बे नेशनेल पार्कआव बेरायनो थानायफ्रा गाव गावनि भिडिअ केमेरा एबा मबाइलफोरजों बिथांमोना खेबना लाबोयो नायहर हनै बिफां लाइफां जल्दापारा बे नेशनेल पार्कआ नायनो गोनां हादरमानिनिफ्राय गोबां जायगानिफ्राय सुबुंफ्रा बे जायगायाव बेरायनो फैयो आरो बे मासे दावराया समायना गावनि महरखौ दिन्थिनानै मोसानायजों गां फुवारनायजों समायना रमायना आगर एरनायखौ गासै सुबुं हारिफोर नायग्राफोरनि बियो मोसाना खोन्थाबाय थायो गोबांथार सुबुंफोरनि बेरायनायखौ जों नुनो मोनदों आरो बे जल्दापाराया मादारिहाट एबा बिरपारा थावनि खाथि जायो जों नुलांबाय थागोन गोबां सुबुंनि बेरायनायखौ
बे जायगायाव नेशनेल जलदांपारानि पार्कआव वेस्ट बेंगलनि माखासे बर' फिसाफ्रा बेबायदिनो माखासे टुरिजम खालामनो थांनाय नायग्राफोरनि थाखाय बिथांमोना गावनि बर'नि गाननाय जोमनायजों दिन्थिफुंनायफोरखौ दिन्थिनानै होयो। बागुरुम्बा मोसानायफोरजों बिथांमोना बर'नि हारिमुफोरखौ बेबायदिनो गोबां सुबुंफोरनि गेजेराव मोसानानै दिन्थिनायखौ बिथांमोना होबाय थायो। नाय जों बिथांमोननि मोसानायखौ बै माखासे सुबुंफोरनि नायग्राफोरनो टुरिजम खालामनो थांग्राफोरनो जलदांपारा नेशनेल पार्कआव माबायदि मोसाखावनाय बिसोर बिथांमोना होदों। एसे समायनायै गावनि बर' बिमानि मेथाइ आरो बागुरुम्बा गाननाय जोमनायजों। हामबाय थाबाय। बे बिनानावफ्रा मोजांथार मोसानायजों बेबायदिनो गावसोरनि हारिनि हारिमुफोरखौ बर' बिमानि गाननाय जोमनाय बर' बिमानि मेथाइजों बेबायदिनो गुबुन गुबुन हादरनिफ्राय फैनाय सुबुंफोरनो बे मोसानायजों लोगोसे गावनि हारिमुखौ मिथिसार होबाय। नाय आरो बे जायगायाव गोबांथार समायना थाग्रा जायगाफोरजों लोगोसे मिथिंगानि बिखायाव समायना रमायना नैबे माखासे थाग्रा न'फ्राव बे टुरिजमनि बेरायनो फैनाय सुबुंफ्रा बे जायगायाव मालाबा गावनि न'खरनि एबा गामिनि एबा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफ्रा बे जायगायाव थाफैयो। जायफ्रा बे भिडिअखौ नायबाय नुबाय बिथांमोनखौ जोबनो गैयै हामबाय होबाय थायो आरो उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन उननि मोजांथार